खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गाबोन नैथि खोलोबनि पन्चायत बिसायख'थि रायजोनि मोन 13 जिल्लायाव खुंगोन। गाबोन आफां आसामनि मोन 13 जिल्लायाव सोरखारि बन्द'। सागु प्रिन्सिपालजों लोगोसे सासे आयदा फोरोंगिरिखौ सासपेन्ड। आसाम नाङै दावहानि साइरेन खोनागोन। भारतारि रौनियाया आसामनि 20 थावनियाव मक ड्रिल खालामगोन। नकल रां फालांगि खालामग्रा दायनिगिरिखौ खादों पुलिसा। आयेन बेरेखा जौ फालांगि खालामनायनि दायाव सासे आइजोआ पुलिसनि आखायाव। रैखाथि हानजाया मणिपुराव हाथियारजों लोगोसे सा 10 माओवादीखौ खादों। लामा जाब्रथायाव देंखोगिरि भवनदीप राजना गोब्राब जोखोम। बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव 5 बोसोरनि इन्टिग्रेटेड हाबाफारि जागायबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गाबोन 7 मे खालि रायजोनि मोन 13 जिल्लायाव खुंगोन नैथि खोलोबनि पन्चायत बिसायख'थि। नैथि खोलोबनि बिसायख'थियाव 91 लाख भटारफोरा थि खालामगोन 29,608 सा बिजाथिफोरनि खाफालखौ। मख'नो गोनांदि थांनाय 2 मे खालि गिबि खोलोबनि बिसायख'थिया जानानै थांनायनि उनाव नैथि खोलोबनि बिसायख'थि खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों रायजोआरि बिसायख'थि आय'गा। नैथि खोलोबाव पन्चायत बिसायख'थि खुंनो गोनां मोन 13 जिल्लाफोरा जादों दरं, मरिगाव, नगाव, हजाइ, कामरुप नोगोरमा, नलबारि, बजालि, बरपेटा, बङाइगाव, गवालपारा, धुबुरी आरो साउथ सालमारा मानकासार। नैथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय रायजो बिसायख'थि आय'गा गासै 12,130 भट सोग्रा मिरु एबा भटिं सेन्टार थियारि खालामनाय जादों। भट मिरुआव जाहाथे जेबो रोखोमनि गाज्रि आरो दुंहाव थासारि सोमजिया बेनि थाखायबो गोख्रों रैखाथिनि राहाफोर खालामनाय जादों। मख'नो गोनांदि 181 जिल्ला परिषद, 82 आन्चलिक परिषद आरो 10,530 गामि पन्चायतनि सोद्रोमानि थाखाय नैथि खोलोबनि बिसायख'थिखौ खुंगोन, जेराव 29,608 सा बिजाथिफोरनि खाफालखौ 91,31,129 सा भटारफोरा थि खालामगोन। बिसोरनि गेजेराव 46,30,824 हौवा भटार आरो 44,99,952 आइजो भटार। बेखौबो मख'नो नांगोनदि बे समाव जिल्ला परिषदआव सा 21 आन्चलिक पन्चायतआव सा 150 आरो गामि पन्चायतआव 1,117 सा बिजाथिफोरा बादायनाय गैयाजासेनो देरहाखाबाय। गाबोन आफां आसामनि मोन 13 जिल्लायाव सोरखारि बन्द' थागोन गासैबो स्कुल कलेज, सोरखारि बेसरकारि मावख' आरो फालांगियारि फसंथानफोरा। मख'नो गोनांदि 7 मे बुधबारखालि नैथि खोलोबनि पन्चायत बिसायख'थिनि भट आजावगोन। बेखौबो बिथा खालामनानै गाबोननि सानाव बिसायख'थि खुंनो गोनां मोन 13 जिल्लायाव सोरखारि बन्द' फोसावनाय जादों। रायजो सोरखारा थांनाय 11 एप्रिल खालिनो बिथोनलाइ फोसावनानै 7 मे खालि बिसायख'थि खुंनो गोनां जिल्लाफोराव सोरखारि बन्द' फोसावदोंमोन। नैथि खोलोबाव पन्चायत बिसायख'थि खुंजानो गोनां जिल्लाफोरा जादों धुबुरी, साउथ सालमारा, गवालपारा, बङाइगाव, बरपेटा, बजालि, नलबारि, कामरुप मेट्र, हजाइ, नगाव, मरिगाव आरो दरं। बबेखानि गाबोन रायजोनि बै मोन 13 जिल्लायाव स्कुल कलेज, सोरखारि बेसरकारि मावख', बेंक, फालांगियारि फसंथानफोर आरो साहा बागान बायदिया बन्द' थागोन। ओइचएस सेथि बोसोर आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायखौ लानानै सोलोंथाइ बिफाना गोख्रों जादों। सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायखौ लोब्बा लानानै गुबुन गुबुन फरायसालिनि सागु प्रिन्सिपालजों लोगोसे सासे आयदा फोरोंगिरिखौ खनसेयैनो सासपेन्ड खालामनाय जादों। डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि एडुकेसन ममता हजाया बिथोन होनायनि उनावनो सागु प्रिन्सिपाल आरो सासे आयदा फोरोंगिरिखौ सोंथि बिलाइ लिक खालामनाय अजदआव सासपेन्ड खालामनाय जादों। मख'नो गोनांदि सासपेन्ड खालामजानाय सागु प्रिन्सिपाल आरो सासे आयदा फोरोंगिरिनो स'कज नटिस जारि खालामदोंमोन, नाथाय बिसोर जेबो रोखोमनि खेंफोरथि होनो हायाखैमोन।
बेनि उनावनो गोख्रै गोहोम गोग्लैनाय बायदियै सासपेन्ड खालामनो बिथोन होयो। बबेखानि सासपेन्ड खालामजानाय सोद्रोमाफोरा जादों सनितपुर नारेंखाथि हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल डक्टर रहित चन्द्र राभा, नगावनि पिएम श्री कटियातली हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल सन्ध्या बेजबरुवा, गवालपारानि भगवान हायार सेकेन्डारि स्कुलनि आयदा फोरोंगिरि हिमानी दत्त, धेमाजिनि बरदलनि हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल कविता सुतिया, धेमाजि गार्लस सेनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल चक्रवर्ती बरगहाय, सोनाब जनाय सेनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल गफिराम दले, माजुलिनि कमलाबारि सत्र हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल लीलामणि बरगहाय, धुबुरीनि लक्ष्मीनगंज हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल मइनुल हक मन्डल आरो रंगिया गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलनि बिबान लाथ'नाय प्रिन्सिपाल प्रदीप कुमार कलिता होननानै सुलुङाव फोरमायदों। गाबोन आसाम नाङै खोनानो मोनगोन दावहानि साइरेन। अखं आसामनिफ्राय लानानै आफां आसाम आरो बराक सेरफां बुरलुंबुथुर सेरफाङाव दावहानि साइरेन खोनागोन थागिरि रायजोफोरा। नाथाय बेखौ लानानै गिनांगौ बाथ्रा गैया। नोगोरारिफोरखौ सांग्रांथि होनो आरो भारतारि रौनियाया दावहानि एक्सारसाइज एबा मक ड्रिल खालामनो थाखायसो गाबोन हादरनाङै दावहानि साइरेन दामगोन। मानोना भारतआ जायखिजाया समावनो पाकिस्ताननि हेंथायै दावहा फोसावनो हागौ। जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव उदखारि गाग्लोबनाय जाथायनि उनाव भारत पाकिस्तान दावहानि थासारि सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो गाबोन 7 मे खालि दुलाराय भारत हादरजों लोगोसे आसामावबो भारतारि रौनियाया दावहानि एक्सारसाइज खालामगोन। बबे बबे जायगायाव रौनियाया दावहानि एक्सारसाइज खालामगोन बेनि थाखाय मिरु नखर मन्त्रालया गोनां बिथोन फोसावदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला आसामनि मोन 20 थावनियाव रौनियाया एक्सारसाइज खालामगोन। बे जिल्लाफोरा जादों बङाइगाव, डिब्रुगड़, धुबरी, गवालपारा, जरहाट, शिबसागर, तिनिसुकियायाव रौनियाया एक्सारसाइज खालामगोन। बेल' नङा, तेजपुर, दिग्बै, दुलियाजान, गुवाहाटीयावबो रौनियाया दावहानि एक्सारसाइज खालामगोन। रङिया, नामरुप, नाजिरा, सा लखिमपुर आरो नुमलिगड़आव दावहानि एक्सारसाइज सोलिगोन। दरं, गलाघाट, कार्बि आंलं आरो क'क्राझारावबो दावहानि एक्सारसाइज जागोन। बेनि थाखाय भारतारि रौनियाया आबुङै थियारि। मख'नो गोनांदि गाबोन आसामनि मोन 20 थावनियाव भारतारि रौनियाया मक ड्रिल खालामगोन एबा दावहानि एक्सारसाइज खालामगोन। मानोना भारतआ पाकिस्ताननि हेंथायै जायखिजाया समावनो दावहा फोसावनो हागौ। गाबोन आसामनि गासैबो जायगायाव दावहानि साइरेन खोनागोन। रायजोनि मोन 20 थावनियाव भारतारि रौनियाया दावहानि एक्सारसाइज खालामगोन। बशिष्ठ पुलिसआ स्पेशल टास्क फर्सजों जयै लोगो नांनानै गुवाहाटीयाव नकल रां फालांगि खालामनायनि बेरेखायै सिग्रोमनायाव जाफुंसारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे अपारेशन खालामनानै गोबां लाखनि नकल रां जब्द खालामनायजों लोगोसेनो फालांगि खालामनायाव बाहायग्रा गंसे स्कुटिखौ जब्द खालामदों पुलिसआ। बे जाथायाव पुलिसआ खानाय दायनिगिरिखौ कामरुप जिल्लानि बेन्दोंआव थानाय हाजोनि थागिबि आबिदुर रहमान होननानै सिनायथिदों। बबेखानि पुलिसआ खौरां मोननायनि उनाव दायनिगिरिखौ केराक'सी हकि स्टेडियामनि साखाथियाव हमनो हादों होननानै मिथिनो मोन्दों। दासान्दि पुलिसआ बेरेकेडनि नेटवर्कखौ फोजोबस्रांनो थाखाय आयेननि गेजेरजों नायबिजिरनायनि गोख्रों थिरांथा लानाय जायो। सोद संदाननायनि गेजेरजों समबारखालि दिसपुर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जाफ्रिगं ओनसोलाव थानाय गंसे नखराव सिग्रोमनायाव पुलिसआ गोबां बिबांनि जौ बोखांदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला मनिर चकआव थानाय सोरगोआरि फुकन बसुमतारीनि बिसिनि नम्बर 13 न'आव सिग्रोमनाय जादोंमोन। सिग्रोमनायाव पुलिसआ गुबुन गुबुन ब्रेन्डनि गं 72 बियार जौ आरो गं 299 भारताव बानायनाय बिलाथि जौ जब्द खालामनो हादों। बेनि अनगायैबो गासै 300 लिटारनि न'आव बानायनाय जौखौ सिलिंखार खालामना होदों पुलिसआ। बेनि उनाव न'नि बिगोमा आइजोनि सायाव आयेननि गेजेरजों नायबिजिरनो बिखौ दासान्दि पुलिस कास्टडियाव लानानै थांनाय जाबाय। मणिपुर रायजोआव दुंहाव थासारि सोलिगासिनो थानाय समावनो रैखाथि हान्जाया अपारेशन खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे अपारेशनाव कांग्लाइपेक कमिउनिस्ट पार्टी, पिपुल्स लिबारेशन आर्मी (केसिपि) जों थोंजों सोमोन्दो गोनां गासै 110 मावबादिखौ खानो हादों।
5 मे खालि मणिपुर पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला केवराय आरो वांखेम मुंनि दाबनै जायगायाव अपारेशन खालामनानै नावरेम रविन्द्र सिंह 30 बोसोर, जेखंपाम प्रेमचंद सिंह 22 बोसोर, निउटं कंजाम बिखा सिंह आरो सनाबम रतन सिंह 60 बोसोरखौ खादों। बेनि अनगायैबो बे अपारेशन खालामनायाव गंनै एके राइफल, गंसे M4 राइफल, गंसे SLR राइफल, गंसे .303 राइफल, गोथां गुलि, गंसे वायरलेस मबाइल आरो आई कार्डफोर बोखांनो हादों। गुबुन फारसे मन्टेरिपुकुरि फ्रान्स कलनियाव सिग्रोमनानै गासै 4 KCP केडारखौ खानो हादों। बिसोरखौ बाहेंबाम बिमल मेथै 25 बोसोर, सरेन सांबाम सन्जना देवी 25 बोसोर, सेनजाम जेम्स सिंह 30 बोसोर आरो बांके माजुम तरुण सिंह 22 बोसोर होनानै सिनायथिनायजों लोगोसेनो बिसोरनिफ्राय पुलिसा गंनै पिस्तल, गांनै दाबिनाय लाइजाम, मबाइल, आधार कार्डजों लोगोसे माखासे बेसादफोरखौ जब्द खालामनो हादों। गुबुन फारसेथिं सासे PLAनि केडार मैरनटेम अकेन 55 बोसोरखौ पुलिसा खानायजों लोगोसेनो गंनै पिस्तल, मोनसे ग्रेनेड, मोनसे डेटोनेटर आरो मबाइल फन जब्द खालामनो हादों। इन्डियान आइडल 12 सिजननि देरहासारगिरि मुंदांखा देंखोगिरि भावानदीप राजना लामा जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जादों। मिन्थिनो हानाय बायदिबा दिल्लीनि मोनसे श'आव बाहागो लानो थांनायाव समबारखालि फुंनि 3 रिंगासो समाव बे जाब्रबथाया जादों। रिपर्ट बादिबा भावानदीप गाखोनाय गारिया लामा सेराव दोननाय गंसे ट्राकजों हरखाबै सौग्रावहैदों आरो बे जाब्रबथायजों भावानदीपनि आखाइ आथिंजों लोगोसेनो गासै देहायाव गोब्राब जोखोम मोनदों। जाहोनाव फाहामथाय होनो थि समावनो फाहामसालियाव भावानदीपखौ थिसननो हायो। बबेखानि गोगो फाहामथाय होनो थाखाय बिखौ फिन नयडायाव दैथायहरफिननाय जाबाय। बेखौबो फोरमायबावनाय जादों दि गारि सालायनाय समाव गासैबो सुबुंफोरा गारियाव उन्दुलांनायनि जाहोनावनो बे जाब्रबथाया सोमजिदों। दासान्दि बे जाब्रबथायनि सायाव पुलिसा नायबिजिरनायखौ जागायो। बड'लेण्ड ओनसोलनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु। 2009 मायथाइयाव क'क्राझारनि देबरगावआव गायसनजानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 5 बोसोरनि इन्टिग्रेटेड हाबाफारिखौ जागायबाय। जायगानि आरो फरायसा समाजनि गोनांथिखौ नोजोर होनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 2024-2025 एकाडेमिक सेसननिफ्राय 5-year इन्टिग्रेटेड पोस्ट ग्रेजुएट प्रग्रामखौ जागायदोंमोन। मख'नो गोनांदि गोसो गोनां फरायसाफोरा 5-year इन्टिग्रेटेड प्रग्रामाव मुं थिसननो थाखाय स्मार्ट पर्टेलनि गेजेरजों अनलाइन आर'जलाइ होनो हागोन। गोसो गोनां फरायसाफोरा आबुङै मिथिनो थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एडमिशन सेक्सनावबो फोनांजाबनो हागोन एबा सुलाद लानो हागोन। बेखौबो मख'नो नांगोन दि 2009 मायथाइयाव गायसनजेननायनिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया BTCनि मोनब्रै जिल्लानि फरायसालिफोराव 2 बोसोर मास्टार डिग्री प्रग्रामजों लोगोसे PhD प्रग्रामखौ होबोगासिनो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।